लोगोफोर गुड मर्निं आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरनाय जाबाय बेरे फुंजानि भिडिअ लाबाय दिनै जाराजा गुजुगासिनो मामि गुजुदाबा गुजुबाय दं गथ'आ सना मानसियानो आं गथ'फोर इदि लोमजाबाथाय गगा मोनबाथाय गुजुबाथाय ओरैबायदि डिस्टार्ब मोनो माने डिस्टार्ब माने बिराद बोरैबा मोनो माने आङो बिराद लोगो जानो बायो आं गथ'फोरखौ आंसो बिराद खस्थ' मोनफानाय बायदि मोनदों आरो आं गुजुनाय गगा मोननाय जाबाय गगा मोनबा थोनथोन गगा मोनबा हां लानो हायाना गथ'फोरा जि बोरैबा मोनो आङो आरो दा गुजुलायबाय आइदोला जायो गारनाय खालामना बोरै जादों जाया गुजुबाबो बांद्राय गुजुबा बिखा जायो दा बेनि थाखायनो आं गथ'फोरखौ बिराद गुजुनायानो गारमायाव नांस'वानो खोमा जि गुजुयो आइमे गुजुदों मा सोना लोखि हराव गुजुबाय थानाया उन्दुनो ओंखारलायाखै आं गथ'खौ नाङालै मा नाङा लाफैदो राजा लाफैदो माबार फै इना खामानि टाइमावबो गावनासो सिगां जाग्रोयो गथ'खौ लाना होबा माला संना मोनगोन आंलाय अ बिमाया लानानै सोब खामानिखौ मावनो हाजोबो नामा माबा जल्दि थाब गथ'खौ लाना सोब खामानि मावनो हाजोबो सोरबा बिमाया नामा बाबाया बुजिना लोखि थिना जिना हरखादो बिफाखौ थाब फैदोहाय इखौ लाग्रा सासे नांखाथारगौ माबा जिरायनो रोंबाय मानसिया जिरायनो रोंबाबो एकदम दल'थाया मानबायनो रोंबाय नालाय ओरै थांलाय ओरै फैलाय फ्लिं फ्लां जाबाय थायो आरो इयो देग्लाय लेसुआ एसे बिबार बारसाबदों ना लेसुआ गैजानो लेसुआ थां माबा बोसोरनै ना मा जाखोमोनलाय मोनजायैया गोलैगोन एबार एसे बारसाबदो बिबारा बैग्रियानो नै जोंहाना मावजि माबा गुसेंग्रा जानानै जालांबाय ओइ गेजेरनिया आपेल बैग्रिनो मा होनो इयोमोन आरो मोनथाम जातनि लाबोदों दा जोंहा मोनथाम जातनि लाबोदोंमोन आरो ओमफ्रायो ओइ फुख्रिबाराव गायना होबाय गुसेंग्रा माखा गैला सेस खतम खालामजोब्बाय ओमफ्राय फांसे फांनै थानायखौ न' खाथियाव लाबोबाय नालाय बिथाङा न' खाथियाव लाबोना दोनफैबाय आरो मिन्थिया हागिसखुबाय आङो गोजान लायाखै आंखौ दिनै आङो ताग्रा हयसि আজি মই ताग्रा ओंखाम संसै आङो ओंख्रि संनोसै दिनै जोंहा अमा बेदर जागोन खोमा अमा बेदर लाबोदोनो जोंहा दिनै आदाया एक्टरा जोंहाना बोराय अमा बेदर लाबोदोनो बेखौ संनानै जानोसै बिलाहिजों गोथावनो ओमफ्राय इखौ गुजुदो मानसिया थान्दायाव फंलावथ' लानाङा आख' सान्दुं नांनायजों खोथा गैया गुजुदो मोखाङा बारब्ला मोनजालांगोन दा अख्राय थांमारगोन आरो दा फात्ता लानाय नङा इयो गथ'खौ थाब फैबा फैसो जाखांलायबाय फुंनि बोथिसे जेने तेने मा आइदै जाखांना आला खालासो मोनबायना गैला मा ओंख्रि जानाय दे खोन्थादोब्रा मा ओंख्रि जानाय ओमफ्राय हाब एफा गोथाव ओंख्रिखौनो बानायनाय खोन्थादो नोङो एसेथ' मोजाङै खोन्था अ माथो बुरजा जानाय गोथावसो संदोंमोन नामा हिन्जावा हिन्जाव गोथावथार संनाय हिन्जावा गोथावथार संनाय बेदरखौ आंसो संदो होनदो ओरैनो गोथाव जायो बेदर गोजा एसे मोजाङै मस्ला मस्लि होना सङाबा आयै उन्दुबाय बिदि उन्दुयो मा ओइ बिदि
Idun siapa? Idun deh. Leki. Mami. Kutana guzunaya माबोरै गुजुलायखो थायो गगा मोननाया बिराद गोबाव गगा मोनना थाबाय नायो जारा जाया ओमफ्रायो गगा मोननायानो थाब खारासै नालाय ओमफ्राय गुजुनायाव सोलायलांबाय आरो थान्दा बुस्थु ओइ आनु जा दाउआ जाहोनो नङायो दा बिराद दिस्टार्ब खालामो दाउआ सोना आंनो एसे गुजुनाय जाबाथाय बिखा सालायनाय मोनो बेखायनो आङो बिराद गथ'फोरजों गुजुजानो बासोगारो जोङो स्कुलाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर माबा जोंहा राजानि बे अंगनबादियाव गथ'फोरनि जाग्रा होदोनो ओमफ्राय बिसोरखौ सुगोनबो नालाय वेटखौ सुगोन हाइटखौ सुगोन बेसे जाखो ओमफ्राय जाग्रा हरगोन आरो गथ'फोरनो सरकारनिफ्राय दालाय बिदि फैया दालाय जाग्रा भिटामिन गथ'फोरनि थाखाय प्रेगनेन्ट बिमाफोरनि थाखायबो फैयो लायबाय आरो जोङो आजाय आंजोलायनि जोंहाबो थांबाय स्कुल लायनोमोन आरो जोंहाबो लाबोफाबायनो थांला आङो होमबा थांफिननोसै सुलायाखैनो दिनै माबा जाग्राया आग्लायदोंमोन नालाय गथ'फोरनि जाग्राया सुजि बायदिलाय बुस्थु एवना जानांगौ आरामथार जानो ओमफ्राय इयो आग्लायनायखाय माने ओरैनो रानना हरबायनो आरो गथ'फोरखौ सुलायासै ना आजा नै लाबोबाय थिखोनो हायानो आंखौ देखायनो नाङाहाय इबो गगा मोननानै हामखायाखैमोन ओमफ्रायो दिनै हराव मैयानिफ्राय जादोंना गुजुनाया हराव गुजुबाय थादों गथ'आ आं उन्दुलायनो हायाखै बाला दानाथ' उन्दुनो हाखायाखैमोन नङा गुजुनानै खारबाय थादों नों गुजुनाय आयौ सिख्ला मानसियानो सानैबो जादैलाय आंखौ हाथाय फुवा होनदों आरोना ओमफ्राय नायनि दे हाथाया सोरना गोजोंसिन दे हि ए नुवाखैनो देलाय आच्छा नुनो बिराद मोजां देखैजा गुर गिदिं आंनि एफा हाथाय गुफुरखौ गिदिर जानो हागौ सेरखांखौ जगाय जानो हागौ होमबाबो हाथाया गोजों आंना देब्रा ओरजा मा नोङो बादि नांनानै सेलेक्ट नांनानै बिदि माबायो नंखाया नालाय गावना हाथाया गोजों होनबा दे देखायना नोङो दे ओरै गिदिंथार देखायबा देखाय नोङो हानो दे ओइ दानासो गोजोंखा दे होमबाबो सिगाङावनो माखासे ओइ माबा सिथाबना दंलै देलाय खोन्थालै ए निदे सोरना गोजों दे बुंलाय सिङाव गाहो ओइ माबा सिथाबना दङ ओंखाम जादोंमोन दानि थादो साहा फुदुंदो या Rabbaji dustu untuk kayak ini deh. Adalah. Babi itu nak. Putun labin wakin tuan ini deh. Si dustu liayu. Ayo. Nungguin aja baik. Beda kompai. Ayo di mana? Satu sebab. Aduh. Disturb, gua khusus putun lab dengan gaya. Mami.
Boleh sini boleh. Boleh lagi boleh. Ma. Ni makai. Ay masih di stall dan tu naik lagi. Sis. Kanai sabtin जोबखायो माने आंखो. गावखौसो फुथुनो लाबबाय आङो जि डिस्टार्ब लायो. माबोला? उन्दुलानो मानो इयो? अमा होननांगौब्रा आंखो. बिदि जाबावनो. Boleh? Ayo, kujumpai. Angko mambe ma. Ayo kian jo. Ses ini bisno gelen Allah sila kalau sebai. Adalah jiba kabul sebai. Ma mata ye bisno ini. Adalah. Kudia kapal jaga. Ses kudia kapal mas bema. Mami, tu nama? Duna. Tu sentu deba. Bere. Tu sedunda. Bukan, ayo nanje. Bukan mende kungre. Bere lagi. Bukan mende hai ku thaji kungrean karena kusine bisa bawa sih. Ayo mah. Angni jo. Nih mana? Nih nang lagi. Nih research. Deh, mami lai. Mama. Nana baga suki mira hombai. Mami lai dekhi.